लोगोफोर नोंथांमोना आङो भिडिअ लाबोनो हाथाराखै माने माथा ओरैबायदि बायदों ओरैबायदि माने गाज्रि जादों आं भिडिअ लाबोनो हायाखै लोमजानायबो मोन्दोंमोन एसे आरो माथा एसे गाज्रि जानायनि थाखाय आं भिडिअखौ लाबोआखैमोन गोबां भिडिअ लाबोनो गोनांमोन माने बारजुबलांबाय आं जायफोर भिडिअखौ लाबोनो सानदोंमोन रेडिबो खालामदोंमोन नाथाय होनो हायाखैसै एडिटिं खालामनो हायाखै माने बांद्राय मबाइल नायनायावबो मेगनखौबो एसे प्रब्लेम मोन्दों जायनि जाहोनाव माने भिडिअखौ दोनदों मानोना देहाया बयनिख्रुइ गेदेरसिन नङा होमबा भिडिअआ बांद्राय गेदेर मुवा नङा बेनिखायनो आं भिडिअखौ लाबोआखैमोन माने मबाइल नायबाय थायोबा मेगनाबो खस्थ' मोनो खर'आबो खस्थ' मोनो ओरैहाय गगा मोननायजों माजों माथाबो एसे गाज्रि जादों जायनि थाखाय आं भिडिअ लाबोआखैमोन नाथाय आं दिनै नोंथांमोननो आङो मोनसे जाथायखौ नुदों बे जाथाया जाहैबाय मा जोंनि बर' समाजनि गेजेराव जाबाय थाखानाय बे जाथायफोरखौ नोंथांमोना नुगासिनो थादों गारलायनाय हाबा जागोदान गारलायनाय हाबा जानायानो सोरखौबा लाना खारनाय बा हाबा जाखानायानो ओरैबायदि माने गुबुन गुबुन हाबा जायै आइजोफोरखौ सिख्लाफोरखौ लाना खारनाय बा जों ओरैबायदि बुंनांगोन माने जायखौ जोङो नुनो नाङामोन बेबायदि जाथायखौ जों नुगासिनो थादों आरो बे दिनैनि जाथाय नङा बेबायदि जागासिनो थादों स' बेबायदिनो मोनसे जाथाय नुदों बे जाथायखौ गासैबो नोंथांमोना नुगासिनो थादों थांनाय समाव नोंथांमोना गासैबो सासे आइजोनि बेबायदि डिभर्स जानायखौबो नोंथांमोना नुदों सनिया कुइन आरो दिनै नोंथांमोना मा नुलायबाय जाथाया ओरैबायदि बेयो 3 दानल' जाबाय हाबा जानाया आरो हाबा जानायनि 3 दाननि उनावनो सोरबा सासे सिख्लाखौ बे लानानै खारबाय स' बेबायदि जाथायखौ नोंथांमोना नुगासिनो थादों बे जोबोद दुखुनांथाव जाथाय स' माबायदि मेन्टेलिटिनि मानसिया बेबायदि गारनानै थाङो जोंथ' बुजिनानै मोना बिनि मेलेमाव मा दङ मा सानो मा समाव मा सानो दान मोनथामनि उनाव माबायदि गारनानै खारनो हाखो बिसो मिथिगौ आरो जाय बिजों खारफादों बिबो मा मेन्टेलिटिनि जानो हागौ बेखौथ' जों बुंनो हालिया माने ओरैबायदि बेबिचार अयथासार मोनसे थासारि क्रिएट जादों जोंनि गेजेराव जायखौ जोङो बुंबाबो जेबो खालामनो हायि बेबायदि जाहैदों बेनिखायनो आं नोंथांमोनखौ मोनसे रिक्वेस्ट खालामगोन जोंनि समाजनि गेजेराव जायफोर थासारिखौ नोंथांमोना नुगासिनो थादों दा बे थासारिया बांगासिनो थादों बेखौ माबोरै होबथानो हायो बेनि थाखाय स्टेप लानाया समा सफैबाय जों जुदि दानो स्टेपखौ जुदि लायाबा बेखौ जोङो गामि लेभेलनिफ्राय स्टार्ट खालामनांगोन नखर लेभेलनिफ्राय स्टार्ट खालामनांगोन माने गाव गावनि गथ' गथायफोरखौ एसे अरायबो केयारफुलै नोजोर होनाया मोजां जुदि जों केयारफुलै नोजोर होआबा गासैबो समावनो नोंथांनि नखरावबो बेबायदि जाथाया जानो हागौ माने ओरैबायदि जाबाय जोंनि साननाय हनायफ्रा ओरैबायदि थौले जालांगासिनो थादों जोंनि उन्दै उन्दै लाइमोनफोरनि साननाय हनाया माने आं लाइमोन जायखोन्दो माने जायफोरा माने एसे अभाब नैतिक गियाननि अभाब बिथांमोनासो बेबायदि जाथायखौ मावगासिनो थादों माखासेया जायफोरा हमस्लाबनो हाया संसारा मा दुनिया मा बिसोरसो बेबायदि जाथाया जागासिनो थादों बिनिखायनो उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोनखौ बा जायफोरा बेबायदि नलेज गैया बिसोरखौ माखासे गियान होनायनि समा सफैबाय होननानै आं सानो आरो बेखौ सोर हागोन आं इउटिउबारा सोरबा इनफ्लुयेन्सारा बुंनानै बेखौ हाया बेखौ फोसाबनो थाखाय जोङो नखर लेभेलनिफ्राय स्टार्ट खालामनांगोन नखर लेभेलनिफ्राय गामि लेभेल बिनि उनाव समाज बिनि उनाव गौथुम बा बिनि उनाव आफाद बेबायदि गोबां लेभेलाव जोङो खामानि मावनायनि समा सफैबाय दिनैनि समाव जोंनि बुहुमाव मा लेभेलाव सहैबाय जोंनि बुहुमा दिनै मासिम सहैबाय होनबा नोंथांमोना आसरित जागोन दिनै नोंथांमोना निउसाव नुदों जानांगौ रासियानि भ्लादिमिर पुटिन बिथाङा मोनसे दाबि खालामदों मा केन्सारनि भेक्सिन बानायनायनि जोबोर खाथियाव सहैबाय रासिया जाय केन्सारनि भेक्सिनखौ बानायनो थाखाय इउके आरो इउएसआ जरदार नाजागासिनो थादों भेक्सिन ट्रायल खालामगासिनो थादों बै ट्रायला दासिम कमप्लिट जायाखै साक्सेसफुलबो जाजोबाखै आरो नोंथांमोना बयबो मिथिगौ मोननै केन्सारनि थाखाय भेक्सिनबो बानायदों नाथाय बियो बास्तबाव बेसेबां साक्सेसफुल जादों बियो दाबो कनफार्म जायाखै प्रस्टेट केन्सार आरो सार्भिकेल केन्सार बे मोननैनि थाखाय जे भेक्सिन बानायदों बेनि ट्रायल सोलिगासिनो थादों आरो जेसेबां केन्सार दङ बै केन्सारनि थाखाय भेक्सिन बानायनायनि जोबोर खाथियाव सहैबाय गुबुन गुबुन संगठनफोरा नाजागासिनो थादों साइन्टिफिक संगठनफोरा नाथाय साक्सेस जायाखै नाथाय भ्लादिमिर पुटिन बिथाङा बुंदों मा जोबोर खाथियाव सहैबाय केन्सारनि भेक्सिन बानायनायनि स' बेबायदि स्टेजाव सहैबाय जोंनि बुहुमा नोंथांमोना बावैसो सिगां मोनसे निउसखौ नुदों जानांगौ Voyager 1 आरो Voyager 2 बे मोननैया मा जोंनि सान खौरांनि बायजोआव सहैबाय मोनसेया आरो बेनि सफ्टवेयारखौ आपडेट खालामनायनि बाथ्रा नोंथांमोना खोनादों जानांगौ जायखौ 1977 आव दैथायहरदोंमोन आरो जोंनि बे सान खौरांखौ बारनानै गुबुन मोनसे डिस्टेन्सआव सहैबाय जानथायाव सहैबाय आरो बेनि सफ्टवेयारखौ आपडेट खालामनानै मोनसे साइन्टिफिक समाजनि गेजेराव सोमावग्लुंहोदों जेराव सिगनेला सहैनोनो बहुत घन्टा नांगौ बै
जन्त्रनि सफ्टवेयरखौ आपडेट खालामदों स' बेबायदि स्टेजाव सहैबाय आरो नोंथांमोना नुदों बावैसो सिगां चाइनाया मोनसे ट्रेन टेस्टिं खालामदों जायखौ मेगलेब ट्रेन होननानै बुङो स' मेगलेब ट्रेन नोंथांमोना थारैनो खोनादों मेगलेब ट्रेननि बाथ्राखौ जाय ट्रेनाव साखा थाया बै ट्रेना जाय ट्रेकआव खारदो बै ट्रेकनिफ्राय 1 इन्सि 1 सेन्टिमिटारनिफ्राय 1 इन्सिनिबो सायाव माने बिरनानै खारो नांनायनि खारा ट्रेकआव नांनायनि खारा बैबायदि ट्रेननि मोनसे टेस्टिं खालामदों जाय ट्रेननि स्पिडा एर'प्लेननिख्रुइबो स्पिडसिन एर'प्लेननिख्रुइ बांसिन फास्ट खारगोन गावनि सिगांनि रेकर्डखौनो क्रस खालामदों नोंथांमोना थारैनो खोनादों मेगलेब ट्रेनखौ जापानाबो टेस्टिं खालामो साउथ करियाबो टेस्टिं खालामबाय थादों आरो चाइनायाबो टेस्टिं खालामबाय थादों 2015 मायथाइयाव जापाना मोनसे टेस्टिं खालामदोंमोन L0 सिरिज होननानै बुङो बे मेगलेब ट्रेनखौ बै मेगलेब ट्रेना 1 घन्टायाव 603 किल'मिटार खारदोंमोन आरो मैया दाखालि चाइनाया जाय टेस्ट खालामदों बेयो 1 घन्टायाव 623 किल'मिटार पार आवार स्पिडजों थांदों बे मोनसे बुंनो थाङोबा हाइपारलुप ट्रेन बे हाइपारलुपआव खारगोन बेयो फिउचाराव स' हाइपारलुपआ मा बेनि सायाव नोंथांमोना भिडिअ लाबोगोन हाइपारलुपनि सिङाव मोनसे लुप बियो हाइपारबला खावसे हाइपारबला माने एक्जाक्ट बेंखन नङा इलिप्स टाइप आरो बिनि पाइप सिङाव ट्रेना खारगोन बिनि सायाव नोंथांमोना भिडिअ लाबोगोन हाइपारलुप ट्रेना मा मेगलेब ट्रेना मा नाथाय बेबायदि स्टेजाव सहैबाय नाथाय बै समाव जोंनि मानसिफोरा मा खालामदों बेबायदि हाबा जाखानायानो गुबुनखौ लाना खारदों बेबायदि जाथाया जागासिनो थादों गावनि गथ' गथाय गारना खारदों स' बेनि मा राहा दं बेखौ बांद्राय बुंबाबो जेबो जाया दिनै नोंथांमोना जायखौ नुदों बै दान मोनथामल' जादों हाबा जानाया बिसिया बुंदों मा फैबा बिखौनो लाफिनगोन रावखौबो लाया फैफिननो थिनदों बिसिया रिक्वेस्ट खालामदों जुदि फैफिनोबा बिखौनो लागोन स' बेयालागि दङ न'खरनि मानसिफोराबो जाय सिख्लाखौ लानानै खारदो बिनि न'खरनि मानसिफोराबो माब्लाबा बेनो हरा पुलिसनो FIR होनाय बाथ्रा बुंदों केस होनाय बाथ्रा बुंदों बेखौ नागिरगासिनो दं पुलिसाबो CRPF मावोनो सेंग्राया बेबायदि जाबाय थादों आरो जोंनि मानसिफोरा गाव गावनो सरकारनि आन्दाराव खामानि मावनानै सरकारि सुबुं होननानै आं बुंसिगोन सरकारि सुबुं जानानै आयेन कानुनखौ सेफायदों गावनो CRPFआथ' मोनसे रोखोमनि पुलिस नङा होमबा आधा पुलिस आधा आर्मि होनना बुंबाय आं स' पेरामिलिटारि जायखौ बुङो ना स' बियोथ' आयेन कानुनखौ मिथिनांगौमोन नाथाय बेबायदि आयेन कानुन मिथिनाय मानसिफोरानो दिनै भायलेट खालामगासिनो थादों आरो जाम्बा जाम्बिखौथ' बुंनोनो नांला बेबायदि जाथायखौथ' नोंथांमोना माखासेया निउसाव फैयो माखासेया निउसआवनो फैखाया नोंथांनि खाथि खाला नोंथाङा ओरैबायदि नुगोन बेबायदि जाथाय नाथाय माखासे निउसाव फैयाखै जायफोरा निउसाव फैदों बेखौल'सो जों नुगासिनो थादों बेनिखायनो जों निउसाव फैनायखौ नेबाय थानायनि सम गैया जों मा खालामनांगोन बेखौ गामि लेभेलाव समाज लेभेलाव न'खर लेभेलाव स्टार्ट खालामनांगोन फोसाबनो नङाबा फिउचाराव मा जागोन दुरासार माबायदि नुगोन बेबिचार माबायदि नुगोन नोंथांमोना आइडिया खालाम जोंनि न'खर गामि संसार समाज मा नुगोन जातिया मा जागोन गासैखौबो साननायनि सम जाबाय माबे रोखोमनि मेन्टेलिटिनि मानसिया बेबायदि खामानिखौ मावनो हायो बेखौ आङो नोंथांमोननो बुंनो गोनांथि गैया स' जायफोर सुबुङा बेबायदि खामानिखौ मावो बिनि जि कनसेन्ट्रेसन लेभेल मेन्टेलि स्ट्रंआ बेसेबां स्ट्रेंथ दं बिनि मेलेमाव गावखौ हमथानायनि बेखौ नोंथांमोना आइडिया खालामबोना हमनो हागोन मा प्रब्लेमनि थाखाय बेबायदि जायो बेखौबो नोंथांमोना बुजिखायो उन्दैनिफ्राय बियो मा रोखोमनि आबहावायाव देरदों बेखौ नोंथांमोना आइडिया खालामनो मिथिखागोन मा रोखोमनि आबहावायाव देरनायनि थाखाय बै गथ'आ देरनानैबो बेबायदि जाहैखो एसेबां बैसो जासेयावबो मानो बेबायदि गोरोन्थिखौ मावखो बेखौ नोंथांमोना मरेल बेकग्राउन्डखौ जुदि नायोबानो मिथिगोन जे सासे मानसिनि मरेल बेकग्राउन्डआ माबायदि जायोबा बेबायदि जाथाया बारा जानायनि चान्स थायो नर्मेल मोजां मरेल थानाय सुबुङा बेबायदि गोरोन्थिखौ जानो हागोन न' डाउट नाथाय बांसिन सोर जागोन जायफोरा मरेलि उइक बिसोर बेबायदि जागोन बेनिखायनो उन्दैनिफ्रायनो जोङो जोथोन लानायनि समा सफैथारबाय आगोलनि समाव बेबायदि जाथायखौ नुवामोन दा बेबायदि नुनाय जानायनि जाहोना गोबां फेक्टर दङ ओरै नङा जे जोंनि समाजनि गोरोन्थिनि थाखायल' बेबायदि जागोन बे नङा माखासे बेवहाय टेक्न'लजिनि सफ्टवेयारनि इन्टारनेटनि मडार्न जुगनि माखासे मा होनगोन बेखौ मानसिनि माइन्डखौ डाइभार्ट खालामनाय डिस्ट्रेक्ट खालामनाय माखासे बिथिं बेफोरनि थाखाय बेयो जादों स' बेफोरबो जाबाय एक्सटार्नेल फेक्टर माखासे थागोन आरो बेफोरखौ जों माबोरै होबथानो हायो बेनि थाखाय साननायनि सम जाबाय स' फ्रेन्ड्स नोंथांमोना बै आइजोनि बेबायदि रिक्वेस्ट खालामनायखौ होननानै मा सानो कमेन्टआव लिरबानो जाबाय नोंथाङा सानो नामा जे नोंथांनि न'खराव बेबायदि जानाय नङा नोंथांनि न'खराव बेबायदि जानो हागोन बेनिखायनो अरायबो हुसियार जानाया दरकार